खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांदों गंसे 40निबो बांसिन दावबायारिफोर गाखोनाय बास गारिया। खौरां मोननाय बादिब्ला बे जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांनाय बास गारिया फेरियाव गाखोनो थाखाय थांनाय समावनो हरखाब गुबुन गंसे फेरिया सौग्रावफैनायनि जाहोनाव बास गारिया कन्ट्रल गोमानानै पद्मा दैमायाव 30 फुट गोथौसिमहालागै बास गारिया दैयाव गोदोलाङो। बे गेदेर जाब्रबथायाव गासै बास गारियाव गाखोनाय 125 सुबुंफोरा जिउ खहा जायो आरो जाब्रबथाय जानाय लोगो लोगो 11 सुबुंफोरा दैयाव सानस्रिनानै बोरियाव गाखोफैनो हायो। नाथाय गोबां सुबुंफ्रानो दै सिङाव थाबथानानै जिउ खहा जायो। जाब्रबथाय जानाय लोगो लोगो गोमानाय सुबुंफोरखौ नागिरनाय खामानिखौ जागायजेनदोंमोनब्लाबो बोथोर गाज्रि जानायनि थाखाय मोजाङै नागिरनो हायाखैमोन। जाब्रबथाय जानायनि उनाव 6 घन्टासिम नाजानायनि उनावसो बासखौ दैमानिफ्राय बोखांनो हायो। बास गारिजों लोगोसे जिउ खहा जानाय आइजो आरो उन्दै गथ'साफोरजों लोगोसे गासै 25 गोथै देहाखौ बोखांनो हादों। बांलादेशनि पद्मा दैमायाव सोमजिदों बे गेदेर जाब्रबथाया। इउपिपिएलनि दैदेनगिरि बिजित बसुमतारिया बिपिएफ दोलोआव हाबनायनि उनाव इउपिपिएल दोलोखौ सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। इउपिपिएलआव थानाय समाव आं ब्लकनि प्रेसिडेन्ट जानानै रायजो-राजानि थाखाय आं जेबो खामानि मावनो हायाब्ला रायजो-राजानि जेंनाखौ दोलोनि दैदेनगिरिफोरनो खोन्थानानै जेबो समाधान खालामनानै होनो हायाब्ला दोलोनि दैदेनगिरि जानानै मा मुलाम्फा जानो। बिसायख'थियाव दायो हाग्रामा महिलारि बिथाङा बैसोगोरा जानानै जेब्लासिम राजखान्थिनिफ्राय बिदा लाया अब्लासिम देबोरगाव बियाबखौ फेजेननो हानाय रावबो गोहो गैया होननानै फोरमायथियो। आंहा फोथायनाय दं दिनै बिपिएफ दोलोआव थानानै रायजो-राजाफोरनि इउपिपिएल दोलोआव थानानै मावफुंबोनो हायै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन आरो बिपिएफ दोलोआव आंखौ जइन जाफैनाय लोगो लोगोनो आंखौ गोबां सनमान खालामदों आरो आंनो खामानि मावनो थाखाय एलएसिनि भाइस चेयारमेन महरै बिबान होदों होननानैबो बुंथियो बिजिरगोरा नार्जारिया। काजिरङा नेशनेल पार्कआव हाग्रा बिफाननि सासे मावथिया गुलि नांजानानै जोखोम जादों। गावनि डिउटियाव मावबाय थानाय समावनो फायारिं खालामनाय समाव गुलिया बेफ्रुनानै आथिङाव नांनानै जोखोम जादों। बे गुलि नांजानाय हाग्रा बिफाननि मावथिखौ लहान खारदं होननानै सिनायथिनो हादों। जाथाय जानाय लोगो लोगो गुलि नांजानाय जवानखौ फाहामथायनि थाखाय जरहाटनि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बिधानसभा बिसायख'थियाव दैदेनगिरिफोरखौ मदद होनाय होयैखौ लानानै एनडिएनि बिजाथि बिस्वजित दैमारिनि बिबुंथि। बिथाङा फोरमायथिदों दि बिसायख'थियाव रायजो-राजाफ्रा बबे राजखान्थि हान्जाखौ बांसिन मदद होगोन बेनो देरहासार जागोन। तामुलपुर बियाबाव प्रमद बर' बिथाङाबो सासे गोख्रों दैदेनगिरि आरो आदब खायदा गोबां दं आरो बिसायख'थियाव जायखिजाया राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा जेननो थाखाय बिसायख'थि गेलेया बयबो देरहानो थाखायसो बिसायख'थिखौ गेलेयो। बेखायनो बिसायख'थियाव रावखौबो गेदेर उन्दै साननांगौ गैया बयखौबो जुजिग्रा हिसाबै साननो नांगौ। रायजोआ सोरखौ सायख'गोन बे बिजाथियानो देरहालांगोन होननानै बुंथियो बिस्वजित दैमारि बिथाङा। बिपिएफ दोलोनिफ्राय बिसायख'थि गेलेनो थाखाय टिकेट मोनैनि जाहोनाव दोलोनि दैदेनगिरि बारग' डिएफअ प्रबद कुमार ब्रह्मआ पर्बतजरा बिधानसभा बियाबाव उदां बिजाथि महरै गसंदोंमोन नाथाय बिथाङा उदां बिजाथि महरै गसंदोंब्लाबो गावनि नमिनेसनखौ बोखांनानै लाफिनबाय। बिथाङा गावनि नमिनेसन बोखांनायखौ लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिदों दि पर्बतजरा बियाबाव आं उदां बिजाथि महरै गसंदोंब्लाबो आंखौ गोबां रायजो-राजाफ्रानो मदद खालामनो थाखाय ओंखारबोदोंमोन नाथाय आं आंनि नमिनेसनखौ बोखांनानै लाफिनबाय। नमिनेसन बोखांना लानायखौ आंबो दुखु मोनदों नाथाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया आंखौ नमिनेसनखौ बोखांना लाफिननो थाखाय खावलायनायखौ लानानै आं बिथांखौ बिटिसिनि चिफ हिसाबै सनमान होनानै आं आंनि नमिनेसनखौ बोखांनानै लाफिनदों होननानै फोरमायथिदों आरो बेजों लोगोसेनो आंखौ हेफाजाब होनो ओंखारबोनाय रायजो-राजाफ्रा जाहाथे बिपिएफ दोलोखौनो मदद होयो आरो आंबो दासिमबो बिपिएफ दोलोआवनो दङ होननानै बुंथिबावो प्रबद कुमार ब्रह्म बिथाङा। এক্স এনডিএফ ফালৰ পৰা আমি এটা সভা ইয়াত আহ্বান কৰিছিলোঁ। আজিৰ এই সভাতে নিঃশৰ্তভাৱে অহা যিটো নিৰ্বাচন আহি আছে এমএলএ নিৰ্বাচন আহি আছে তো এই নিৰ্বাচনত আমি এনডিএক নিঃশৰ্তভাৱে সমৰ্থন দিয়াৰ এটা সৰ্বসন্মতিক্ৰমে এটা সিদ্ধান্ত আমি লৈছোঁ। আপোনালোকৰ জৰিয়তে গোটেই অসমবাসী ৰাইজক তথা বিটিচিবাসী লগতে এনডিএবিৰ ফেমিলি শ্বহীদ পৰিয়াল আমাৰ ৱেল উইচাৰ ছাপৰ্টাৰ আমাৰ সকলো সহায় সহযোগিতা কৰা সকলো ৰাইজকে আপোনালোকৰ মাধ্যমেৰে আমি জনাব বিচাৰিছোঁ যে আমাৰ কিছু কাম এতিয়াও বাকী আছে। আমি চুক্তি কৰিছিলোঁ হয় চুক্তিৰ সেই দফাসমূহ আজিলৈকে কাৰ্যকৰী হোৱা নাই। আমাৰ কেছ এতিয়াও আছে কেছসমূহ নিষ্পত্তি হোৱা নাই। কিছুমানে জামিনত আহিছে যদিও বহুখিনি কেছ
আজিলৈকে নিষ্পত্তি হোৱা নাই আমি আমাৰ যিসকল বীৰ যোদ্ধা শ্বহীদ হৈ গ'ল নিজৰ প্ৰাণ আহুতি দিলে নিজৰ জাতিৰ কাৰণে নিজৰ মাটিৰ কাৰণে তেওঁলোকক যাতে আমি বছৰৰ মূৰত এদিন যাতে তেওঁলোকক আমি সোঁৱৰিব পাৰোঁ শ্ৰদ্ধা জনাব পাৰোঁ নিৰ্দিষ্ট এটা ঠাইৰ আমাক প্ৰয়োজন হৈছে আমি প্ৰত্যেক বছৰে য'তে ত'তে আমি হঠাৎকৈ কিছুমান জায়গা বাছনি কৰি লৈ আমি কৰিবলগীয়া হয় যে নিৰ্দিষ্ট ঠাই এটা যদি আমি পাওঁ তাতে আমাৰ এটা যদি মিউজিয়াম থাকে তাতে যদি আমাৰ শ্বহীদসকলৰ শ্বহীদ স্তম্ভ এটা থাকে তেতিয়াহ'লে অতিকৈ মানে ভাল হয় আমি সেইটো বিচাৰিছোঁ গতিকে আমাৰ যিখিনি কাম আজিলৈকে সম্পূৰ্ণ হৈ উঠা নাই সেই কামখিনি কাৰ্যকৰী কৰিবলৈ কাৰণে আমি সন্মানীয় হাগ্ৰামৰ মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ ওপৰত আমাৰ বিশ্বাস আছে তেওঁৰ প্ৰতি আমাৰ শ্ৰদ্ধা আছে আৰু আমি জানো তেখেতে নিশ্চয় আমাৰ যিখিনি পেণ্ডিং ইছ্যু যে বাকী আছে সেইখিনি তেখেতে সম্পূৰ্ণ কৰিব গতিকে এইখিনি যিটো আমাৰ প্ৰাপ্য এই প্ৰাপ্যখিনি যাতে তেখেতে কাৰ্যকৰী কৰি দিয়ে ইয়াৰ ওপৰতে আমি ভিত্তি কৰি অহাটো নিৰ্বাচনত আমি প্ৰাক্তন NDFB ঐক্যমঞ্চৰ ফালৰ পৰা ইউনাইটেড ফৰাম অফ এক্স NDFB ফালৰ পৰা আমি বিনা চৰ্তে আমি সমৰ্থন আগবঢ়াইছোঁ আৰু প্ৰয়োজন সাপেক্ষে আমাৰ যিমান কৰ্মী আছে গোটেই অসমৰ চুকে কোণে NDA আৰু BPF হিচাপে আমি সম্পূৰ্ণৰূপে সহায় সহযোগিতা কৰিম বুলি আমি আজিৰ সভায় সৰ্বসন্মতিক্ৰমে সিদ্ধান্ত লৈছোঁ